सेन्टार रामफलबिलि मोसानाय हान्जानिसिम थारैनो जोबोद समायना जों बर' माहारिनि गाननाय जोमनाय मोसानाय दामनाय देनाय आरो दिनैनि दासो बावैसो मोसालांनाय नैबे मोसाग्लांनायखौनो खामाव बारखोनाय एबा खामाव मान होनाय होननानै बुङो आरो जोंनि गेजेराव जों बयजोंबो सिनायजानाय हारिमुजों सोमोन्दो हारिमुजों लोब्बा थानाय सासे गियानि मानसि दंखायो आरो बिथांखौ आं जौस्रांसिम लिंहरनानै नैबे मोसानायनि ओंथिया मा दिनै जिहेतु जों नुबाय बे मोसानायनि ओंथिया मा बुजायो बेखौ आङो फोरमायना होनो थाखाय आदा दिलीपखौ जौस्रांसिम लिंहरो आरो बिथांनि खुगानिफ्रायनो जोङो बे मोसानायनि ओंथिखौ खोनासंनो साबायखर थाबाय बियो खेराइ फोरबोआव बेखौ मोसायो जेला आग्रां मोदाया गाखोयो अब्ला बिदिनो आइलि जायलि खामखौ मान होनानै खामाव नारसिन बिराद मोसायो आरो खेराइ फोरबोआव बेखौ मोसानाय जायो बे फुजाजों सोमोन्दो दं बे फावखुंग्रिजों सोमोन्दो दं बेनिखायनो बे मोसानायखौ दिन्थिनांगौ जादों नोंथांमोना जायफोरा खेराइ नुवाखै बेयाव स्टेजाव नुबाय आरो खेराइ नायनोबा माग दानाव मास मोनसे जेरावबो जायो खेराइ फोरबो बेयाव नायनो हागोन गोजोन्थों रोजा रोजा साबायखर थाबाय आदानिसिम थारैनो जोंनि जाखांफु लाइमोनफोरा नै बेफोरबायदि मोसानायखौ नुनानै जों आदा दिलीप बुंनाय बायदिहाय बे मोसानायनि ओंथिखौ जों मिथिनानै लाबाय जोबोद रोजा रोजा साबायखर आदानिसिम दानिया जोंजों दिनैनि नैबे बावखुंग्रि